Kuzuzangpola, Namaste, Kulumbai. This is Sring Namgyal, Member Advisor of Bhutan-India Friendship Association, Samlanghar chapter, would like to share some important information about the weather. मैं आप लोग का अनुमति से साधारण हिंदी में बोलने का कोशिश करूंगा। हिंदी एक बहुत प्यारा भाषा है, साधारण भाषा है, इसलिए हम लोग का जो भारत का कृषि भाई लोग है, बहन लोग है, वो सबको समझ में आएगा। भूटान का जलवायु विभाग का सूचना मुताबिक 27 तारीख और 28 तारीख में भूटान का दक्षिण भाग में भारी से भारी बरसात होने का संभावना है। भारी से भारी बरसात होने से बादल फट सकता है, भूस्खलन हो सकता है और भूटान से भारत का तरफ बहने वाला नदी हो गया, पानी का झरना हो गया, वो भी बढ़ सकता है। इसलिए मैं भारत का कृषि भाई बहन लोग को अनुरोध करता हूँ, आप लोग थोड़ा सतर्क रहिए, नदी का झरना और नदी का आसपास में मत जाइए। धन्यवाद। हायर सेकेन्डारि उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोविंद बसुमतारी कलेजाव मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबि मुं थिसननाय 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि खाबु होनानै मुं थिसननायनि हाबाफारिया गोविंद बसुमतारी कलेजाव सोलिगासिनो। फरायसाफ्रा गावनि गोसो बायदि साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स, स्पोकन इंग्लिश क्लास बायदि खाबुफोरखौ फरायसाफ्रा बेसेन नाङाजासे लानो हागोन। बे कलेजाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्री बासनि सार्भिसनि राहा आरो बिजाब बाख्रिनिबो राहा दं। आरो बे खेबनिफ्राय भिउ सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार महरै फरायसाफ्रा गोविंद बसुमतारी कलेजावनो आनजाद होनो हागोन। गोविंद बसुमतारी कलेजाव एसेल' बेसेनावनो मुं थिसननानै कलेजनि राहानि खाबुफोरखौ लानो हागोन। रोखायै मिथिनो थाखाय फारियै होनाय जानबुं नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन।